New Year ni khana जाबाय दं नै इमारि फ्रेन्ड दंखायो नै जों हांलायनोसै Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायनो थाफिनबाय आरोना लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने हेपि निउ इयारनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोनसिमबो बावहरनाय जाबाय आरोना लोगोफोर हेपि निउ इयार ओमफ्राय दायो आङो नै सारबाराव दंफैयो आरोना अमा हांगासिनो आङो नै ओमफ्राय नोंथांमोनजों बेफोर भिडिअखौ सेयार खालामनायसै आरो आंना हेपि निउ इयारनि पार्टि जानायसै लोगोफोर दाखालिना माने बिदाय होनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दिनैनिया माने बरायबाय आरोना लोगोफोर दिनैसो जोंना 1 तारिखआव माने अमा हांनायजों बरायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो इन्टारेस्टिं दिनैनि भिडिअआबो स' जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ लोगोफोर आं दा मोनफैखाबाय आरोना गैला आं होजोबबाय दे अमायाव होबाय दाउआव होबाय गोदानैयाव नायनो र' खनसे बनाबा जि गोलावखा मोजां जाबाय गोबावनिफ्रायसो होना दोनांगौलै मालाय सावरा आं दासो जयेन जाफैदोंलै र' बिसा दासो फैदोयो आं दासो फैखादों ओमफ्राय जयेन जाफैबाय आं दाउमा सावनायाव थ' मोनाखैबालाय मानासावसो लाना खारसिगोन आङो दसेबावबा मार रोहो रोहो अराव बेसेरा सावै सावै मेंलाय लांबाय आं दासो जयेन जाफैदो सावनि र' दसे निउ इयारनि दिनै ना हेपि निउ इयारनि दाखालिना बिदाय हरनायमोन जाना सान्दुं नांदोंसो एसे हेपि निउ इयार थांबाय दं आदै गोजोनबो न'खौ सोरां सोरांखा हाग्राखौबो लानांगौ फै फै थांना फै फै थांना फै थांना फै थाथाय होनानै फै आखाइ होनो नाङो इसा मोनसे एवनानैसो लाना खारनांगौ बे बेलेगाव होनबासो जायो न'आवनो एवनानै जायो नामा नोंखौ होना हो ओंख्रियाव एसे नांगौ जायो थाव जानायखौ होफैनाय मादै थावानो नांखाजोबनाय होनांला मोदोमो आंगि थांबायखो एसे नांगौ देनजार गोथाव जाबायलै वायाखैसे साखिनो लुगैबायहाय इमारि फ्रेन्ड दंखायो नै जों हांलायनोसै अ सिबिं सापरखौ सोलायबाय हिट जादो आंखौ सानसुनि फोरोंफै आंखौ बारा मोजां होनबाय थानादो दानो अन्थाइखौ खननो पें गट्टु मालायनो टिकटकखौ हरगोना ओइ नोंखौ गिखाया आङो ओमफ्राय आंखौ सानसुनि फोरोंफै दैनि दाहाराव बेसे मोजां दिनैनि दिनालाय सिमिन दैसायाव आंनि बे दुगैनाय दैनि दाहाराव बेसे मोजां दिनैनि Oria, lagaw. Ikisa जाबाय दं दालाय मानथो बबाय दा आं नोंखौ सासे नांखादोंमोन ना आंखौ होननानैसो जाम्बा मानथो बिलाय
दाउ हांनाया मोनहां जाबायानो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय एसे पियास हाबाय दं नै दाउ पिक खालामनो आरोना लोगोफोर नै फाइनालि मोनबाय जों हाफ्लेगासिनो गुदुं वाव जि गोथाव जाखाबाय अर सायै बिराद इन्टारेस्टिं जादों आयु बोखानो हालायाखै आरोना लोगोफोर नै जि गुदुं गोजांनायाव गुदुं जानो बिराद मोजां नांखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनबाय जानोसै आरोना दुन्दियाजों पियास लगायनानै आयु जि हिटखा लोगोफोर वाव जाबायल' था थ' आंनि भिडिअ बेखिनियानो आरो लोगोफोर